रायजो राजाफोरखौ बयखौबो खुलुमबाय आरो लोगोसे खौरां बुथुमगिरि बिथांमोनखौ बरायनानै लाबाय। दा जों बेयाव खौरांगिरि मेल लिंनाय जादों। बिनि खारना जाबाय मैया एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट खोरोमदाव औवारिया आंनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों। दा फार्स्टआव बिथाङा बुंदों बे दावराव देख्रेब नार्जारिया मा मावदों, बेहा मा कन्ट्रिबिउसन दं, बे मोनसे। ओमफ्राय नैथि पइन्टआ जाबाय बे दावराव देख्रेब नार्जारिनि न'आव थांनानै बुख्रुब मानसि नुगोन होननाय बाथ्रा। ओमफ्राय बिदिनो जोंखौ माने सिदा फेंनो आरोखि, जाथि बेरेखा मावग्रा दावराव देख्रेब नार्जारिखौ जों सिदा फेंगोन, बिदि बाथ्रा बुंनाय। बिनि सायाव आं मोनसे सुंद'यै आङो क्लियारिफिकेसन सानदों। अदेबानि आंहा बिनि बुंनायाव खुनु माने गुरुत्थ' गैया आं सानो, माने क्लियारिफिकेसन होनांगौ दं बादि आं साना। थेवबो रायजो राजानि मिथिनाया मोजां। दा फार्स्टआव बे बुंदों दावराव देख्रेब नार्जारिया मा मावदों, मा कन्ट्रिबिउसन दं, आं बेखौनो बुंनो सानदों। दा बर' जाथियाव बुंनो थाङोब्ला बर' जाथि दानायनि खेथ्रआव बर' हारियानो गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि बयहाबो बेवहाय कन्ट्रिबिउसन दं। दा बर' जाथियानो बुंनो थाङोब्ला स्ट्रागोलजों फैनाय, गुदिनिफ्रायनो बे स्ट्रागोलजों फैनायाव आइ आफा जाम्बा जाम्बिफ्रा जाय जेरै हांगौ ओरै कन्ट्रिबिउट खालामदों। सोरबा आन्दलनाव लोगो नांगौ आन्दलनाव लोगो लाफादों, सोरबा माइरं खिन्दासे हरदों, सोरबा थाहोदों जाहोदों। बेबायदि बयबो बर' फिसाहानो कन्ट्रिबिउसन दं। ओंखायनो बयबो बर' फिसाखौनो कन्ट्रिबिउसन दं होननानै आं माने बर' हारिखौनो आं सिबियो, बरायो। दा कन्ट्रिबिउसन आंनि खोथा बिथाङा बुंदों। दा जोङो रमान स्क्रिप्ट जेब्ला जायो, जों बेयाव थैसोम थांसोम जों ओंखारदों। जेब्ला बर' भाषाखौ स्कुलाव थिसननायनि आन्दलन जायो, बेयावबो थैसोम थांसोम जों ओंखारदों। आंथ' बुजाबोदों रमान स्क्रिप्टनि आन्दलनाव बे। ओमफ्राय आङो फार्स्टआव आं बुंनो लुबैदों बे आं कन्ट्रिबिउसन होननायनि बाथ्रानि सिगां बे जोंनि न'खरनि बेकग्राउन्ड। दा जोंनि न'खरनि बेकग्राउन्ड बुङोब्ला जोंनि आफाया ब्रिटिशनि समाव गोदो एखेबारे बे धुबुरियाव फेरियाव बियो माने माल बोख्लायग्रा, माल थिखांग्रा बे साख्रिखौ मावोमोन। दा दिनैनि दिनाव हयथ' बे क्लास 8 फरायनायमोन बे समाव। दा बेखौ दिनैनि दिनाव बियो माने कास्टम अफिसारफोरनि रेंकआव फैगौमोन आरोखि बे। दा बेहा बै समावनो आफाया बेबायदि कन्ट्रिबिउसन दङ। ओमफ्राय बियो साख्रि गारनानै न'आव थाफैदों, नायल' जाल' सासेल' फिसाला हौवा हिसाबै। ओमफ्राय आफाया माने बिटिपिनि सेक्रेटारि जादों। बै समनि बिटिपिनि सेक्रेटारिया बिराद गिदिर। जों जेब्ला उन्दै उन्दै बे समनिफ्राय बे बिटिपिनि सेक्रेटारि जादों। आरो बे बिटिपिनि सेक्रेटारिफोरनो समाजाव दैदेनो, बिसोर खाङो। दा बै समाव बिसोर समाजाव बेंदों, समाजाव नायदों। आरो आफामोननि समावनो रुपनाथ ब्रह्मआ जेब्ला मन्थ्रि जायो, बेयाव बिसोर गोबां बिनि मन्थ्रि जानाय समाव सहाय होदों। आफाया इलेक्सन एजेन्टबो जादों रुपनाथ ब्रह्मनि। आरो बै समाव आफामोननि समाव जोंनि जायगायाव बै बिष्णु प्रसाद राभा बे फैदों। आरो इभेन जोंना भुपेन हाजरिका बिसोरबो जोंनि जायगायाव फैनानै थाफैयोमोन होननानै जोंनि आफामोनहा खोन्थालांदों। दा बे हिसाबै जोंनि न'खरनि बेकग्राउन्डआ बै समावनो समाजजों सोमोन्दो थानाय। आरो लोगोसे आफानि उननिफ्राय जोंनि बिदा फंबायनि गेजेरावबो समाजजों जथेस्थ' लिंक लाबोदों। रमान स्क्रिप्टनि आन्दलनावबो जोंनि आदामोन आब'मोन जथेस्थ' इनभल्भ जादों। आरो बे भाषा थिसननाय बेयावबो जोंनि आब' मालथिया बेथ' जेल जादों रमान स्क्रिप्ट आन्दलनाव, बेबो जेल जादों। दाउथे जोंनि न'खरा बै समनिफ्रायनो कन्ट्रिबिउसन दं। दा जोंना खोरोमदाव औवारिया सोंलाबायनाय जे मा कन्ट्रिबिउसन दं, मा अबदान दं, बे बाथ्रा बेथ' उननिसो खोथा। बे सिगाङावनो जोंहा न'खरनि बेकग्राउन्डआ बिराद मोजांखा। जोङो बिराद समाजजों लिंक लाबोनाय बे न'खरा। ओंखायनो जोंनि जोनोमगिरि बिमा बिफानि सायाव आंहा गौरब थायो। आरो बे न'खरा गोबां कन्ट्रिबिउसन होदों। दा जिखिनि दा जादों बे रमान स्क्रिप्ट मुभमेन्टनि उनाव आङो बे दानि जेब्ला कलेजाव फरायो, एबसु अफिसनि जायनाखि हा बागानसालिनि, बेखौ जोङो सानसुमा खुंगुर बसुमतारी ओमफ्राय आंनि बिदा गेदेर जलधन नार्जारी स्कलारशिपनि फैसा खांनानै जोङो माने बे हाखौ गुबुन गुबुन सर्सनिफ्राय फैसा एसे लानानै बे हाखौ बायदों। माने बागानसालि एबसु अफिस ओमफ्राय लोगोसे थेगाफारानि जायनाखि एबसु अफिस, बेखौ आं निजे बायनानै आंनि नामाव रेजिस्टार जादों आरोखि। बे एबसुनि नामावनो जोङो होनाय जादों बे। आरो बेल' नङा, ओमफ्राय बै समावनो जोङो जेब्लानाखि 82सोआव जोङो माने माबायाव दंमोन, क'क्राझार कलेजाव दंमोन। ओमफ्राय जोंना माबाया
रनेन बसुमतारिया जेब्ला मन्थ्रिमोन जों बै समाव रायज्लायनानै बे दानि क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुनि हा अफिस लुनाय ओमफ्राय बर' साहित्य सभानि हा अफिस लुनाय बेखौ जों रनेन बसुमतारिजों रायज्लायनानै बे हाखौ जोङो एलटमेन्टखौ जोङो बिसोरनाव होदों आरोखि दा गथे बेफोर कन्ट्रिबिउसना जोंहा बै समनिफ्राय दंबोखायो दा बेनिफ्राय जोङो 1986आव जेब्ला रौतायाव कनफारेन्स जायो रौतायाव कनफारेन्स जाब्ला बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ डाइरेक्टलि आंखौ लानो थांनानै माने ट्रेजारार बेनो आंखौ होदों आं ओरैनो डिस्ट्रिक्टआवबो आनसलिकआवबो बिबानगिरि दंखायोमोन आङो रौता कनफारेन्सआव आंखौ ट्रेजारार होदों उपेन्द्र ब्रह्मआ आरो बे समनिफ्राय जोंहा क्ल'ज मोनसे रिलेसन थादों उपेन्द्र ब्रह्मआ जेब्ला प्रेसिडेन्ट जायो रौतायाव बे समनिफ्रायनो सानजों बिनि साख्रि गारनाय आरो आं दंमोन साख्रिखौ सानजों गारहैदों आरो साख्रि गारनानै बिथाङा आंनि न'आव थाफैदों आन्दलना ओमफ्राय स्टार्ट जादों बेथ' आरो बेखौ बयबो मिथिखानाय बाथ्रा आरो बिनिफ्राय जेब्ला माने 88आव जेब्लानाखि बासबारियाव एबसुनि कनफारेन्स जायो बे एबसुनि एनुवेल कनफारेन्सआव आङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ गोदानै आरोबाव आन्दलन खालामनांगौ होननानै जिथु आन्दलन खालामनायनि हाबाफारिखौ लाखाबाय जेब्ला बे समाव उपेन्द्र ब्रह्मखौ गारनायखौथ' बाथ्रा गैया आरो उपेन्द्र ब्रह्मखौ गारनानै एबसुनि आन्दलना आलादा जिबनायनि आन्दलना जानाय नङा बेखायनो आंनो बेखौ प्रप'जाल होननानै बेखौनो आंनो सायख'फिननानै प्रेसिडेन्ट खालामनाय जादों दा बे हिसाबै बड'फानि आन्दलनाव आं ट्रेजारारमोन आरो बड'फानि समाव आङो जेसेबां आन्दलननि जेसेबां खरसा बरसा जों जेसेबां हायो खस्थ' खालामनानै जोङो रांखावरि बुथुमनाय सहाय होनाय बेखौ खालामदों ओमफ्राय जेब्ला बड'फाया लोमजायो बड'फा लोमजानायावबो बिराद खस्थ' खालामनानै जोङो रांखावरि खालामनानै जोङो बड'फानो सहाय खालामदों इभेन आङो बड'फानो फैसा हैनायाव बे बेंगलनि मामोन रायदाक दै बे रायदाक दैखौ मोनानि 7थासोआव आं सानस्रिना बारदों आंजों लोगो दंफायोमोन ओमफ्राय बारनानै जोङो बे माबायाव हेमागुरियाव कलेन्द्र मुसाहारि होननाय बे समाव बिडिअमोन आरो दा बे रिटायार्ड आइएएस अफिसार कलेन्द्र मुसाहारि दा बेनाव थांनानै जों हर थाहैदों दा बेबायदि रेकर्ड जादों दै बारनाय रेकर्ड सानस्रिना बारनाय आरो बै समावथ' आन्दलनाव जों बे दै सानस्रिना बारनाय थाबायनाय आन्दलन खालामनाय बेथ' बयबो खालामखादों बयबो बेखौ खालामदों आं नङा आरोखि जाय जेरै जोङो खामानि मावनाय हिन्जावफ्रा बिराद गोजान गोजान साइकेल सालायनानै फैनाय बे समाव आन्दलननि रुपा ओरैबायदि दस्रामोन दा जाय जेरै नोंखौनो ओरै कन्ट्रिबिउसन होदों दा जोंहा बे थांबाय आरो जेब्ला बड'फाया रुंसारि जायो बड'फा रुंसारि जाब्ला बड'फानि बाउन्डारि वालखौ लुनायाव आं दायथ' लानानै बे वालखौ आं बानायनाय जादों रायजो राजाखौ लानानै बे पाटगाव एरियानि रायजोफोर ओमफ्राय सेरफांगुरि एरियानि रायजोफोर ओमफ्राय माखासे दतमा एलेकानि रायजोफोर बेखौ सोलाय सोलाय जों रायजोफोर लानानै बे आथियाबारि एरियानिफ्राय जोङो बल्डारखौ रोगानाय जादों ओमफ्राय बे डिअ पान्डे दंमोन डिअ पान्डेया जोंनो हेल्प खालामदों आरो इसेबां क'क्राझारनि बे बर' कन्ट्राक्टर दं बाङालि कन्ट्राक्टर दं मारवारिफोर दं बिजनेसमेनफोर जोंखौ सहाय खालामदों जों एबसुनिफ्राय फैसा गरसेबो जों बाहायनो हायाखै बे समाव जोंहा फान्डबो गैखाया दा गथे बेफोर बिसोरनि हेल्पजों जों बे बाउन्डारि वालखौ जों लुनाय जादों आरो बे बाउन्डारि वालखौ लुदों बे माने गेलेमफुनि सासे माने कन्ट्राक्टर जाय माने बल्डारजों जाय माने वाल बानायनो गोरों बेखौ नागिरना जों लायदों प्रदीप गले होननाय बे प्रदीप गलेया बेखौ बानायदों दा बे आंनि इनिसियेटिभ जानाय आंनि बेखौ बानायनाय बेखौ रोखा बुंनो हायो खिन्थु आं दा खोनानो मोनदों मा उरखावग्रा ब्रह्मआलायनो माने गावसो बानायदों होननानै आं बुंनाय खोनायो आरोखि दा दं एबसुनि सिगाङाव सोरबा सोरबा बुङैनो दतमानि बाउन्डारि वालआ गाव बानायनाय आरोखि दा बे गोबां हिस्ट्रि दंबायो बे माने उपेन्द्र ब्रह्मखौ बोरै बेयाव फबनानै लानाय जाखो मानो बेयाव फबहैखो आं खिन्थु लुबैदोंमोन बे दानि बड'लेण्ड इउनिभारसिटि जेराव जादों बेयावनो बे फोथार लांदां बेयाव फबनो होनदोंमोन खिन्थु आदा सामेश्वर बिदाया बेखौ बुंबाय आं न'आव लाना फबनाय जायाखै ओमफ्राय एबसुनि आनसलिकनि सेंग्राबो बुंबाय लांसै हजों होननानै बे खोथाखौ लांनाय जादों ओमफ्राय जेराव जों फबदों बे जायगाबो नङामोन नैबे बरागारियाव थांनाय सेराव आगदाथिंजाय मोनसे हा आधा बिगा हा लानानै बेयावनो फबना दोनदोंमोन ओमफ्राय बेखौ बोराबबाय बेथ' जाया बे आधा बिगायाव बोरै फबनो दा बै समाव जोंनि माबाया रला बिराद माने गोख्रोंथारमोन आरोखि जोंखौ मानियोमोन जों बुंनोबो हायोमोन ओमफ्राय आं बेखौ सोलायबाय बिदि जाया होननानै बेयाव जों होननानै दै जेराव फबदों बेखौ लाबोबाय आरो जेराव फबदों बे जायगायावबो हाफ्रा एखे थुख्रा बयबो रानोमोन एखनबा सोरनिबा सुपारि बिल्डिं इन्डास्ट्रि ओमफ्राय जिबि माने स्कुल दंमोन एल पि स्कुल आरो कस्तुरबा मोनसे माबा दंमोन आरोखि उइभिं बिदि सेन्टार दंमोन आरोखि ओमफ्राय ब्रह्मनिबो हा दंमोन उनाव बेखौ आङो एखे हरदर रायज्लायनानै थिग खालामजोब्बाय आरो नैबे जायनाखि एल पि स्कुल सिङाव दंमोन
बेखौ जोङो माबायाव लाना फैबाय आरोखि खोलाजायै बे स्कुल लुफैनाय जाबाय दा बे अबदाना आंनि कन्ट्रिबिउसन दा खोरोमदाव औवारिया बेनि सायाव खुनुदिन बे माने बुंनो हाया आंहा बेयाव आखाइ गैया होननानै खुनुदिन बुंनो हाया आं बानायनाय बे दा बे बड'फानि बे थांबाय ओमफ्राय जेब्ला माने 95निफ्राय जेब्लानाखि माबा जायो जोंनि गेजेराव बिराद हुलुस्थुल माबा जाबाय बि एस सि गावस्रा गावस्रि जाबाय बे उरखावग्रा ब्रह्मनि थाखाय बि एस सि आव नांलाय खमलाय जाबाय खेमसिं सानसुमा ग्रुप गारलाबाथा ग्रुप उरखावग्रा ग्रुप बे उरखावग्रा ब्रह्म बिदि खालामबाय ओमफ्राय ओरैबायदि मोनसे परिस्थिति खालामबाय दा बे समाव आङो एखेबारे स्पर्ट्सआव आं खामानि मावहैबाय आं खुनुदिन राजनितियाव ओंखारलानानै आं जेब्ला स्पर्ट्सआव खामानि मावो क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसनाव आङो बिराद गिदिर गिदिर टुर्नामेन्ट खालामनो जायगायाव बे समाव माने अल इन्डिया वमेन बक्सिं माने चेम्पियनशिप बेखौ आं खालामबायदों आरो लोगोसे अल आसाम भेटेरान एथलेटिक माने मिट आंनो खालामदों आं कनभेनर आंखौनो दायथ' होदों आरो अल आसाम माने एमेचार एथलेटिक एस'सियेसन बिनिबो टुर्नामेन्ट जादों आंनि कनभेनर आंखौ माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसना दायथ' होनानै बिराद डिसिप्लिन भाबै खालामदों दा बिसोर जेरै फुङाव अरुणाचल खालामनाय खोथा बुंदों बिराद गिदिर गिदिर खिन्थु बै समावनो बिराद गिदिर जाखादों आरो जोंनि बे प्रग्रामाव गभर्नर फैदों आसामनि गभर्नरा फैदों रुटिन बे स्पर्ट्सनि मोनसे प्रग्रामाव गभर्नर थानाय हिस्ट्रि गैया जोंनि दिनाव फैदों आरो बे प्रग्रामावनो जोंहा मानगोनां रन्जित शेखर मुसाहारिया बे समाव डिजिपिमोन माबानि BSFनि बे बिथाङा हेलिकप्टार गंनै लानानै फैदों बेसेबां गिदिर गौरब जोंनि थाखाय बर' जाथिया जे जोंहा जे सासे गिदिर मानसि दं हेलिकप्टार लानानै गिदिंनो हायो बेखौ जोङो गोग्गानाय मोनो आरोखि बेबायदि भाब परिचय जों लानो हादों बिथां फैनायाव जों माने मोजां मोनदों बे आंनि जायनि खामानि मावनाय बे जादों ओमफ्राय आं स्पर्ट्सआव थाब्लानो 7 जन PI फिजिकेल इन्सट्राक्टर बिदि पस्टखौ आं लाना फैदों ओमफ्राय बिनि एपइन्टमेन्टखौ आंनो बे माने प्रफुल्ल महन्त चिफ मिनिस्टार बेखौ रायज्लायनानै बे पस्टखौबो जोङो सेंसन खालामनानै एपइन्टमेन्टखौ आं होदों दा जायफोर PI दङ क'क्राझाराव बिसोर सिखार खालामो गासैबो आंनि माने कन्ट्रिबिउसन दं नालाय आं बानायदों नालाय सिखार खालामगोन आरो लोगोसे बे स्पर्ट्सआव थाब्लानो आंनो बे समाव जोंनि बिराद मोजां माबामोन एडमिनिस्ट्रेसनाबो जोंनि SPDC मोजांमोन क'क्राझार माने पुलिसाव बै समनि माने SP आरो IGP बिसोर आंजों खोब क्लसमोन ओंखायनो पुलिसाव गासै 45 जन साख्रि दं आंनि दायथ'आव आंनि इनिसियेटिभआव 45 जन साख्रि मामुलि साख्रि नङा बे दा बिनि प्रमानफ्रा सोर सोर दोनब्ला बे अमरेन ब्रह्म बे लेब्रा आखिनि भलि गेलेग्रा बिसोर दं ओमफ्राय माबा करुणा बिसोर दङ ओमफ्राय माइकेल कासबारि दङ गोथार माने बसुमतारी माबानि दङ ओमफ्राय सुन्दरिमोन हिन्जावफोरनि गेजेराव जेनेबा अनिमा बेनिमामोन बिसोर दङ बे गासिबो माने 45 जन साख्रि आं होनादों दा बे खोरोमदाव औवारिमोनहा बे दिफेन्स बर'फ्रा बुंनायसाय एफोराव थानानै बिसोर साबसे मानसि साख्रि दं बिसोर बुं बे फुङाव बर'जों लोगो लानानै साबसे साख्रि दं बुं बेखौ होनो हागोन नामा बुं आरो लोगोसे बे दानि साइनि जायनाखि टुर्नामेन्ट जाबाय थायो बे फुङाव बर'आ जेराव टुर्नामेन्ट खालामो फुटबल टुर्नामेन्ट बे स्पेसियेल एरिया गेम सेन्टार बे स्पेसियेल एरिया गेम सेन्टारा बे दावराव देखेब नार्जारिनि इनिटियाव जानाय बियो बेखौ आङो लाबोदों बे समाव रबिन बरदलै जा माने केप्टेन रबिन बरदलै गपिनाथ बरदलैनि फिसाला बे डाइरेक्टरमोन साइनि दा बेजों रायलायनानै आं बिराद सोमोन्दो मोजां आरो स्पर्ट्सआव जों बिराद मोजां मावनाय हिसाबै बिथांनो जोङो प्रप'जाल होबाय जे बेखौ लांदो आरो स्पेसियेल एरिया गेम सेन्टारा बेमोन साइ स्पेसियेल एरिया गेम सेन्टारा जे बेयाव जोङो मोनब्रै डिसिप्लिनसो हरदों माने फुटबल एथलेटिक ओमफ्राय बक्सिं आर्सारि बेफोरनो आरोखि माने बे जायगाया जोंनि थाखाय खोब पटेनसियेल बे जायगाया आरोखि जोंनि मानसिफ्रा माने फुटबल गेलेनो हायो ओमफ्राय बक्सिङाव हायो आर्सारियावबो हायो ओमफ्राय बे एथलेटिकआव मोजां ओंखायनो बे माबाखौ मोनब्रै डिसिप्लिनखौ लानानै बे साइ स्पेसियेल सेन्टारखौ हरदों आरो बे ट्रेनिं सेन्टारसो बे मोनसे स्टेडियाम नङा बे ट्रेनिं सेन्टार बेयाव माने मोजां मोजां गथ'फोरखौ मोजां मोजां गामि सिङाव थानाय टेलेन्ट गोनां गथ'फोरखौ माने सायख'नानै लायनानै बेयाव हस्टेलाव दोनफैनाय जायो आरो बे हस्टेलाव थानो जानो होनाय जायो फरायनो होनाय जायो आरो लोगोसे बिसोरनो स्कलारशिप होनाय जायो गाननाय जोमनाय होयो बिराद मोजां स्किम बे दा बे स्किमखौ जों लाबोनो हादों बे आंनि इनस्टिटिउट जानाय बियो बेखौ स्पर्ट्सनि जेसेबां मानसि दं सिखार खालामजोबगोन जेब्ला क'क्राझाराव 98आव माने इक'नमिक डेभेलपमेन्ट मोनसे सेमिनार जायो भारतनि हम सेक्रेटारि PDC फैदों बेयाव गभर्नर फैदों बेयाव दा बे समावनो बिथांमोनहा जोंनो बेयाव बे जिनिसखौ एप्रुभ खालामना लाखादों
बेखौ ओमफ्राय फान्डखौ बिसोरनो माने रिलिज खालामना होलांदों बे फान्डखौ आरो दा गथे बे स्पेसियेल इरिगेसन बानायनायाव आखाइ दं खोरोमदाव औवारिमोनहा बेबायदि माबा मोनसे कन्ट्रिबिउसन दं नामा नोंसोरो दिनै फुटबल जोबाय थायो गामि गामि मा होबाय थायो नोंसोर बेबायदि खालामदों नामा बिसोर दिफेन बर'मोना माबा खालामदों नामा बुंनायसाय दा बेबायदि अबदान आंहा गिदिर माने दङ आं ओंखायनो दिनै बेखौ बुंनो हायो आंबो जे बुंनो गोसो जाया बे गावनि बाथ्राखौ खिन्थु बिसोरो सोंनाय बिसोरनि अहंखारजों बुंनाय बेखौ आं दिनै बुंनो गोनां जानायखाय आं बुंनाय जाबाय आरो बेल' नङा गोबां बाथ्रा दं जेब्ला माने बर' रावखौ माने ओइथ सिदुलाव सोनायनि बाथ्रा बुङो बर' रावखौ ओइथ सिदुलाव सोनाय बाथ्रा बुंब्ला बर' साहित्य सभाया बे समाव सिलआव सेन्ट्रेल इनस्टिटिउट अफ इन्डियान लेंगुवेजेस महिसाराव बे समाव मोनसे डिक्सनारि कम्पाइल खालामनो हादों बे डिक्सनारि कम्पाइल खालामनायाव बिराद प्रब्लेम जाबाय बिस्रा हेल्प फाइनान्सियेल हेल्प गैया बिराद माने दिगदार जाबाय जोंना डक्टर सुरत नार्जारि दानि बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट बिथांमोना बेखौ खालामदों बे समाव आं बिसोरनि अबस्थाखौ गाज्रि नुनायखाय आङो थांनानै 19 बिसोरो हेल्प खालामदों आरो हेल्प खालामनानै बिनि उनावसो बिसोरो बेखौ माने डिक्सनारिखौ कमप्लिट खालामनो हादों दा गथे आं बे बुंनाय बाथ्रा नङा आं हेल्प होदों होननानै बेखौ स्वयं मानगोनां डक्टर सुरत नार्जारिया गावसोरनो गावसोरनि बे कम्पाइल जायनाखि खालामनाय टिम बे टिमानो डिक्सनारि माने फरवार्डिं माबायाव लिरदों दावराव दैखोम नार्जारिखौ हाजासे साबायखर बिथाङा जोंखौ सहाय होदों होननानै लिरदों दा गथे आंहा मानो कन्ट्रिबिउसन गैया आङो माने थुनलाइयावबो आंहा कन्ट्रिबिउसन दं 91आव जा माबा जादों डिक्सनारि दिहुनदों आंहा बेयाव माने दङ ओमफ्राय खोरोमदाव औवारिमोनहा बे दिफेन बर'मोनहा दिनै मा मावगासिनो दं जाथिनि बिसोरनि जाथिनि मावनांगौखौ मावाखै नाङैयाव बिसोर दिन खाथायगासिनो दं नाङैयाव बिसोर प्रब्लेम लागासिनो दङ दिनै गथ' गथायफ्रा स्कलारशिप मोननांगौ मोनाखै बिजों थाबायना हो बिसोरो दिनै गथ'फ्रा माने फरायनायाव माबोरै माबा होनांगौ लेखा मोनदों मोनाखै बेफोरखौ गोसो बिसोर बेखौ होआखै गोदो एबसुआ जोंनि सिगांनिफ्राय जायनाखि एबसु खालामबोदों बिसोरो माने स्कुलाव बेन्च दंना गैया बेखौ हिसाब लानानै आन्दलन खालामोमोन मावोमोन स्कुलाव मास्टार दंना गैया स्कुलाव लेखा दंना मोनना मोनाखै बेखौ लानानै बै समनि एबसुआ गावबाव खरस खालामनानै खामानि मावबोदों जाथिनि मावबोदों दिनै नोंसोरो माने फैसा लादों फैसा खांदों उदां उदां फैसा लानानै बेरायदों बिसोरो खिन्थु बै समनि एबसुआ खिन्थु फैसा गरसे रावनिफ्रायबो लाखिदों गावबा गाव फैसा बाहायनानै एबसु खालामदोंमोन दा दिनै जेखौ मावनांगौ मावाखै दिनै जोंखौसो कुइसन खालामबाय मा मावदों दावराव दैखोम नार्जारिया अमरसिं ब्रह्मआ मा मावदों मा कन्ट्रिबिउसन दं दा बे नबसर नाइम बादि मानसिया बे ट्राइबेल रिजार्भ समस्तिनिफ्राय एमपि जालांबाय इलिगेल भाबै बेखौ नोंसोर मा खालामा खोरोमदाव औवारिया बे दिफेन बर'आ मा मावदोंसो माबा सहाय होदों एथ' जुजिबाय थादों जुजिथाब जों 10 बोसोर जुजिबाय थादों नोंसोर जोंखौ माबा मोनसे खबर लादों माबा मोनसे बुंदों नोंसोरो जों ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा इलिगेल भाबै गुबुनफ्रा अकुपाय खालामना लाजोब्बाय बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बादैबो गभर्नमेन्ट खासा माने ग्रेजिं फिल्ड बेफोराव गुबुन हारिनि हा जोब्बाय बेखौ नोंसोर माबा बुंदों जोंखौथ' बुङाखै जों मावबाय थादों दावराव दैखोम नार्जारिना बेंनाय गैया बानाय गैया जों मावबाय थादों ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ जुदि जोङो 2010निफ्राय जुदि आवाज होबाय थायामोनब्ला दिनै बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ जोब्बायमोन इसुआनो जोब्बायमोन बे डेट इसुनि बेराव मख'लामोन दिनै खुनु बर'नि आफादा बेखौ बुङामोन जोब्बायमोन दा जों जेब्ला बुङो अब्लासो नुखागोन नामाव एफाफा बुंखादों दा नै सार्टिफिकेट होनाय ट्राइबेलनि मानसिनो फरायनायफोरनो हस्टेल होनाय सार्टिफिकेट होनाय बेखौ सोर केस होदों बे दावराव दैखोम नार्जारियाथ' केस होदों ना सोर होदों जोंथ' केस होदों जेब्ला 2018आव फार्स्ट जुनाव जेब्लाखि अर्डार होयो चन्दन ब्रह्मनि माने माबायाव मन्थ्रिसिप थानाय समाव मिनिस्टारशिप थानाय समाव WBDPCआ अर्डार होयो फरायनायफोरनो हस्टेल सार्टिफिकेट होनाय बेखौ चेलेन्ज खालामनानै कर्टआव केस होनानै जों देरहासार जादों जों देरहादों दा अब्ला बेफोर केसखौ सोर होनांगौमोन बेफोर खामानिखौ सोर मावनांगौमोन बे एबसुआ मावाबा सोर मावनांगौमोन बे खोरोमदाव औवारिमोनहा मावाबा सोर मावनांगौमोन बेखौथ' मावाखै जों खबर लायाखै जों उदां उदां मा खालामदों नोंसोरलाय जेब्ला गोबां मानसि नै गावसिनि समाव नैबे माने प्रमद बर'नि जेरैखि टार्म्स फादुन टार्म्स बेयाव इसिबां मानसि गाबगु फुजादों बर' फिसाफोर होखारजादों न' बां सावजादों बे समाव माबा मोनसे खोथा बुंनो जेबो बुङाखै मानसि गावथारजादों गोबांनो बेखौ फंसे खोथा बुङाखै नोंसोर दल दामै गिदिंदों जे माने प्रमद बर'नि समाव गुलि गरसे गावाखैनो खुनु एनकाउन्टार जायाखै सान्थि भाबै दङ दोनबाय बेथ' गाबगु फुजाबाय नोंसोर खुसि मोनदों नोंसोरो मा खालामदों नोंसोरलाय नोंसोर माथ्र' खालामदों मा नोंसोरो
हाग्रामा महिलारिनि बे रिजर्टआव बे माबा कालचारेल माने माबा प्रग्राम जायो बेखौनो गाज्रि होननानैसोनो बेयाव बरना होदों नोंसोर दावराव खालामदों नोंसोर बेखौसो खालामदों दा हिंसाजों नोंसोर खामानि मावबाय थादों दा गथिखे दिनै जों मा मावदों जों मा मावाखै बेखौ बुंनांगौ बाथ्रा गैया दिनै एबसुआ दिफेन बर'मोना मा मावदों धोरोमदाव औवारिमोना मा मावदों दिनै बयबो मिथिखाजोब्बाय रावबो मिथियै बाथ्रा गैया दा बेफोरनि थाखाय दिनै एबसुनि बाथ्राया दिनै खुनु दाम गैया धोरोमदाव औवारिमोननि बाथ्रा दाम गैया दिफेन बर'मोननि बाथ्रा दाम गैया दा रायजो राजाफ्रा बयबो मिथिखाबाय बयबो सिनायखाबाय दा ओंखायनो फैगौ समफ्राव जों बे एबसुनि नेताफोरखौ सोलायनांगौ बे बाथ्राखौ जों बुंनो हादों आरो बिसोर सोलायागौमानि बे जाथियाव मोजां परिबेस फैया बिसोर नङै दिनै माने बायदिसिना बिदिनो घटना खालामनानै बदनाम खालामनोसो सुजुग लागोन नैबे गोदान सरकारखौ बिसोरनो हयथ' जाहाथे बदनाम जायो बिनि बिसोर बायदिसिना कौसल खालामनानै बायदिसिना माने गाज्रि हाबाफोर बिसोर मावगोन जों बे माबाखौ जों बयनिबो रायजो राजाया जों ओमफ्राय बिनि बादै आङो गोबां माने बे ससियेल वार्कफ्राव आं रायजो राजाखौ हेल्प खालामदों लामा लामा माने रायजोफोरजों लोगो लानानै लामा बानायनाय जेनेबा नै बै माने बिसमुरि ओमफ्राय कारिगावनि गेजेराव थानाय लामा बेसेबांबा गोलाव एकेबारे जेबो गैया बे रायजो राजाखौ लानानैनो आङो हा खोनाय जादों एकेबारे लामाखौ बानायनाय जादों बिराद मोजाङै 6 किल'मिटारसो जादों बे लामा रायजो राजाखौ लाफानानै आरो नैबे माबानि 16 नं आमगुरि बिनि लामा बेसेबांबा गोलाव बेखौ जोङो रायजो राजाखौ लानानै खालामनाय जादों बेखौ खालामनाय जाहैबाय गोरिब गुन्द्रा आफादजों जों जुदि लोगो लानानै खामानि मावब्ला गोरिब गुन्द्राखौ मोनसे मन'बल होनाय जायो गोरिब मानसिब्लाबो थांनानै थानाय मोनसे साहस फैनांगौ बे साहसखौ होनाय जायो ओंखायनो जों बेखौनो ससियेल वार्कार हिसाबै जोङो रायजो राजाखौ लाफानानै जों खामानि मावदों दा आंहा बेबायदि मोनसे गोबां बिदि रायजो राजानि गेजेराव खामानि मावनायनि गोबां रेकर्ड दङ आं दिनै बेखौ बुंनो लुबैजोबासै गासिबो खोथा दा बेखौ दोनथ'नानै दानि आं धोरोमदाव औवारिया जे वार्निं होदों बे दावराव देखेर नार्जारिनि न'आव थांनानै बे न'खौ बुख्रुबनायनि बाथ्रा बुंदों ओमफ्राय लोगोसे हारिनि बेरेखा मावग्राखौ जों सिदा खालामगोन दावराव देखेर नार्जारिमोनखौ जोङो माने सिदा खालामगोन अमरसिंह ब्रह्मखौ बे माने बाथ्राखौ आं दिनै एसे माने बुंलांदों दा गिबियावनो लुबैदों आङो बे धोरोमदाव औवारिया एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट दा बियो सेमोनहाय मोनसे खोथा बुंदों बे बड'लेण्ड रायजो मोननायनि क्राइटेरिया गैया होनना बुंदों दा बे बड'लेण्ड रायजो मोननायनि क्राइटेरिया गैया होनना बुंनाय बे धोरोमदाव औवारिया दिनै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि नाम लानायनि बे खुनु अधिकार गैया आं बाथ्रा बुंनाय जाबाय आरो जोंखौ माने दावराव देखेर नार्जारिया मा मावदों होननानै बुंनायनिफ्राय खुनु मोनथाय गैया बेहा नोङो रायजो मोननायनि क्राइटेरिया गैया होननाय बुंनाय मानसिया नों बोरै दिनै बड'फानि नाम लानो हायो नोङो बोरै बड'फानि बाथ्रा बुङो बर' रायजोनि बाथ्रा बुङो दा धोरोमदाव औवारिया माने दावराव देखेर नार्जारिखौ सिदा खालामगोन होननाय बाथ्रा दावराव देखेर नार्जारिनिफ्राय सिदाखा जोंखौलाय मा सिदा खालामनोसै जों जाथिनि थाखाय मावबोगासिनो दं जाथिनि गाबथागासिनो दं जाखिनि मावनांगौ जाथिनि थाखाय जों माने जेब्ला बिपद जायो जों मावबोगासिनो दङ दा बे समाव जोंखौ सिदा मा खालामनो सिदाथ' नोंसोरसो खालामगोन दा रायजोफ्रा दिनै नोंसोरखौ माने सिदा खालामनो थाखाय दिनै माने माबागासिनो दं नोंसोरखौ फेंनो जागासिनो दं दा अदेबानि मोनसे बाथ्रा बे सैथो बाथ्रा जे औवा बोराइखौ फेंनो हाया औवा गोरलैखौ फेंनो हायो होननाय बाथ्रा दा धोरोमदाव औवारिमोन बादि बोराय हाब नों एबसुआव थानाय मानसि बे दिफेन बर' बादि बोरायनानै बिसि फिसा जानानै एबसुआव थानाय मानसि बेखौ फेंनो हानाय नङा रावबो बिसोरो माने बायगोन नङाबा माबा जागोन आरोखि बिसोरो दा बेबायदि मानसिखौ फेंनो हाया दा दिनै जार फले दिनै बिसोरो दिनै गावसोरनो बायदों गावसोरनो दिनै गोलैदों दिनै इउपिपिएलखौ सापर्ट खालामबाय बिसोरो भुल खामानि मावनानै दिनै रायजोफ्रा बिसोरखौ फेंनो हादों जरदब गोलैजोब्बाय दिनै मा थाखो जोंलाय दाथ' गोलैजोब्बायना बिसोरो दा मोनसे बोरायनाय औवाखौ जों फेंनो हाया दा बे बोरायनाय मानसिफोरखौ सिदा खालामनो नागिरनाय दिनै बिसोर जरदब गोलैगासिनो दं जों बुंगासिनो दं जे भुल लामाजों थांबाय एबसुआ भुल जाबाय एबसुना बे बाथ्राखौ बुंगासिनो दं खिन्थु बिसोरो दिनै गावसिनि भुलखौ स्वीकार खालामनो नागारै माने जानला मोनला सोरखौबा सिगिनाय जायखौ बेखौनो माने धमखि होनाय गाज्रि बाथ्रा बुंनाय दिनै बेनि थाखाय रायजो राजाफोरखौ गाज्रि मोनदों दिनै रायजो राजाफ्रा बिसोरखौ दिनै नेवसिदों बेबायदि भुल खोथा बुंनायनि थाखायनो नङै खोथा बुंनायनि थाखायनो बिसोर गाज्रि मोनदों दा दिनै सोरखौ फेंनो हले दिनै नोंसोरखौसो रायजोफ्रा फेंनो ओंखारगासिनो दं दा दिनै
न' खुरख्रिबलायनाय बाथ्रा न' बुख्रुबनाय बाथ्रा सासे एबसुनि भाइस प्रेसिडेन्टआ बेबायदिथ' क्रिमिनेल भाषा बुंनो हायोना बेथ' सासे क्रिमिनेल मानसिनिसो राव बियो माने ओरैबायदि दुथां ओरैबायदि गाज्रि मन'भाबा ओरैबायदि गाज्रि माने बिसोरो गाज्रि गाज्रि खामानि मावनो हायो बिसोर गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनो हायो बेखौ दिनै खोरोमदाव औवारिया गावनि खुगाजों बे न' दावराव देखायनो नाजानाय न'आव थांनानै बुख्रुबनो हायो होननाय खोथा बेनो प्रमान होनाय जाबाय बिसोर गुन्दा खामानि मावो बेखौ दिनै बे प्रमान जाबाय आरोखि दिनै जोङो बिसोरखौ लुबैदों जे दिनै मोजां मावलांथों बिटिसिआ दिनै गोदान सरकार दाबाय हाग्रामा महिलारिया गोदानै फैबाय रायजो राजाफ्रा बयबो सापर्ट खालामदों गोदान सरकार माने बिटिसिखौ सालायथों होननानै बिसोर अधर्ज जाबाय सानसेयावनो एखेबारे हालिया बिसोरो नेनो हाला दा बोरै सिफायफिननो हानो बे माने हाग्रामानि सरकारखौ बिसोर अधर्जजों दिनै माने प्रग्राम लालाबायबाय जे अक्ट'बर मासावनो आन्दलन जागोन दा आन्दलन जानायनि माबायाबो खारनाबो होबाय जे माने 125 एमेन्डमेन्ट बिलखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ दा आं दाखालि बेखौ क्लियार बुंबाय 125 एमेन्डमेन्ट बिलआ मा जिनिस आं रोखा रोखा बुंना होबाय दा बिथांमोना बुं बेखौ 125 एमेन्डमेन्ट बिलआ मानो मावफुंजायाखै मानो बेनि थाखाय आन्दलन खालामदों बेखौ क्लियार बुं बिसोर बेखौ बुङाखै बिसोरो जोंखौसो वार्निं होबाय जोंखौसो हुमखि होबाय दा दिनै जोंखौ हुमखिना मा मोनखो दा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुर्ति देख्लादों होननानै सोरखौ दायहैखो दा जोंखौसो माने रेसपन्सिबोल खालामबाय बे दावराव देखायनो नाजानाया एबसु रायनायनि थाखायनो बे डिफेन बर'खौ खोरोमदाव औवारिमोनखौ बुंनायनि थाखायनो दायनायनि थाखायनो दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि माने मुर्ति देख्लाब्लाबो मानसि जन्म जाबाय ओरै होनबाय थारमाने बिसोरना मा जोंखौ दाय होनानै आसल मुर्ति देख्लाग्रा जाहाथे बारग'यो बाथ्रा बेसे बिसोरनि बुंनाय रावा आसल मुर्ति देख्लाग्रा दायनिगिरिया जाहाथे बारग'यो दावराव देखाय नाजानायखौ दाय होनानै जाहाथे ओमफ्राय गावसिनि जायनि माबाफोर दाय दसफोर गावसिनि भुल डिसिसनफोर बेखौ जाहाथे बिसोर होखोमानो हायो बे होखोमानो थाखायनो बिसोरो दिनै दावराव देखायनो नाजानायफोरखौसो टारगेट खालामना बुंबाय बे दावराव देखायनो नाजानायनि थाखायनो माने बड'फानि मुर्ति देख्लाग्रा मानसि जन्म जाबाय ओरै होनना बुङो आरोखि दा बड'फाखौ एथ' गाज्रि गाज्रि खोथा बुंदों रन्जित देखानाया बे सासे उग्रबादि होनना बुंदों बड'फाखौ बे माने उपेन्द्र ब्रह्मनि समावनो बिराद माने मानसिफ्रा माने थैगारदों बमा बारुदजों थैनांदों एथ' गाज्रि खोथा बुंदों बड'फाखौ दा बिसोर मिथिखा हसिखा बेखौ जेबो हायाखै जाय दसि बड'फानि दसि सुथुर बे सुथुरखौ बिसोर बुंनो हायाखै लोगोसे नोङो सासे बुरि मानसिया बुंबावबाय एबसु गुन्दा बर' जाथि गुन्दा मिथिखाथारबाय बिसोर माने बर' बेरेखा मानसि थेवबो बिसोर बुंनो हायाखै मानो बुङाखै बिसोरखौलाय दा बड'फानि बेरेखा बुंनाय बड'फाखौ माने गाज्रि माबानाय बिसोरथ' सरकार दखान हागौना बेबायदि मानसि बिदि एलिमेन्टफ्रानो बड'फानि मुर्ति देख्लानोबो हागौ बा माबा मोनसे खालामनोबो हागौ दा बिसोर नोजोर गैया आरोखि सोर खालामदों बिसोर बेखौ नागिरनो गोसो गैया बिसोरखौ दोनखोमानाय जाहाथे बिसोर बारग'यो माने बिसोरखौ बारग' होनानै दोनखोमानो दसे मानसिखौ दोनखोमानानै माने दावराव देखायनो नाजानायमोनखौ अमर सिंमोनखौ बुंनानै जाहाथे माने डाइभार्ट खालामनो हायो गावनि गोरोन्थि मावनाय गावनि भुल मावनाय बेखौ डाइभार्ट खालामनो हायो बेनि थाखाय बे बाथ्राखौ दिनै बिथांमोना बुंदों आरोखि नङि बाथ्रा बुंनाय दा दिनै आं रायजो राजाखौ आं एसे बुंबावनो लुबैदों रायजोफ्रा दिनै साबधान जानो मोजां आरो बिटिसिआव माने थानाय खुंथायाव थानाय हाग्रामा महिलारिनि जायनाखि टिम बिसोरबो साबधान जानाया मोजां नङै फिसा फिसा बिसोर दिनै इसु बारायगोन बिसोरो जाथारैखौनो दा बुंलाबायगोन रन्जन दैमारि गनांसिगौ रन्जन दैमारिखौ मा बुंवाखै ओरै होनजागोन बिसोर दा खिन्थु गावसोरजों जेबो मावनो हायाखिसै 5 बोसोर बिसोर ओरैनो दिन थांबाय बेखौ बिसोर जेबो बुंनाय नङा खिन्थु दासो बुंगोन बिसोर दा रन्जन दैमारिखौ मा बुंवाखै दा बिदि आन्दलन खालामनांगोन बिसोर दा बेफोरबायदि कार्जकलापखौ बिसोर खालामगोन दा फिसा दाय लानानै फिसा दाय नागिरनानै बे माने बिटिसिखौ डिस्टार्ब खालामनाय बिटिसिखौ मावनो माने खाबु होयै बेखौ खालामबाय थागोन बिसोरो बिटिसि माने बिटिआर एकर्डआ मावफुङाखै होननानै बिटिआर एकर्ड मावफुङैनि दाय होगोन बिसोरो बेबायदि खामानिखौ बिसोर मावबाय थागोन बेखायनो जों दिनै माने बिटिसि खुंथायनि जायनाखि बिपिएफ नेताफोर हाग्रामा महिलारि दैदेननाय माबा कलिगफोर साबधान जानांगोन दा नोङो जों रोखा रोखा बुंबाय थादों जे रन्जन दैमारिखौ गनायनि बाथ्राया बिसोरो एकर्डआव लिरनानै लाबोखागोन बिटिआर एकर्डआव गैखाया बिसोर बिटिआर एकर्डआव लिरनानै लाबोयोब्ला स्रा जागौमोन रन्जन दैमारिखौ गनायनि बाथ्रा बुङाखै बिसोर रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां माने क्रिमिनेल केस हाइनास केस गोनां
बिसोरखौ जेलाव दोननायसो बाथ्रा बुंदों बिसोरो नन हाइनास केसखौल' जास्ट माने जाहाथे आयेन बादियै माबानाय जायो गभर्नमेन्टआ नायनाय जायो गभर्नमेन्टआ नायगोन बेखौ बुंनाय जादों खिन्थु हाइनास केसफोरा जेराव दं जेलाव दं बिसोर थागोन जेलावनो होननाय जादों दा गथिखे दिनै बिसोरो जेबो खामानि मावबाखिसै रन्जन देबानिखौ जेबो खालाम बख'नायनि थांखि लानो हायाखिसै बख'नो हायाखिसै दा दिनैसो बिसोर मा खालामनो माने हाग्रामा महिलारिखौ जाहाथे बिटिसिआव मोजाङै मावनो हाया बिटिसिखौ जाहाथे खोब माने माबा खालामो डिस्टार्ब खालामबाय थानो हायो बेनि थाखाय बिसोर दिनै बायदिसिना इस्यु लाबोनानै बिसोर दिनै दावराव खालामगोन रन्जन देबारि गनांगौ होनगोन बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्ट जानांगौ होननांगोन खिन्थु बिटिआर सुक्ति बबे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बिदि बिसोर डिस्टिंक्ट मोनसे क्लियारै बिसोर बुंनोबो हाया बबे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बुंनो हाया दाथ' हम मिनिस्टारा 98 पइन्ट माने माबाखौनो इमप्लिमेन्ट खालामबाय होनबाय 98नो हम मिनिस्टार बुंनाया अमित शाह बुंनाया आरो दिफेन बर'आ गावबो बुंदों माने 95 ना बेसेबां दिफेन बर'आ गावबो बुंदों इमप्लिमेन्ट जाबाय होनना बुंदों दा अब्ला बबे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनो दिनै बिसोरथ' बुंनो हाया बेनिखायनो जोङो बेफोर रायजो राजाखौ जों साबधान होयो रायजोफोर दा बिसोरबायदि मानसिनि बुंनायाव जोङो मिस्टेक जानो नाङा बिसोरो नङैनि खोथा बुंनानै रायजोखौ आन्दायहोगोन बिस्रा दिनै इसु गैया बिस्रा दिनै नों आंखौ दाय होनाय नों आंखौ सिगिनाय दादागिरिजों माने एबसु सालायनाय बिदिखौ बिसोर खालामबाय थागोन दा आं जोबनायाव बुंनो लुबैयो बेखौनो रायजो राजायाव गोरायैनो बे रायजोफोर बे दिफेन बर'मोननि जायनाखि लिडारशिप बेफोरखौ रिजेक्ट खालामनांसिगौ बिसोर थानो मोना एबसुआव बे खोरोमदाव औवारिनि बे बारायहाब बे एबसु खालामनाय बे थानो मोना गारनांगौ गोदान गथ'फोर दं मोजां गथ'फोर दं लेखा गोरोंफोर दं बिसोरखौ होनांगौ जाथिखौ मोजां दैदेननांगोन जाथिया मोजां जानांगोन आरो बिसोरनि आखायाव जाथि गैया बिसोरबो देवानि मानसि बिसोर दालाल मानसि बिसोरो दिनै बिजेपिनिबो दालाल खालामगोन एर'प्लेन गाखोनाय माने केम्पेन खालामगोन माने इउपिपिएलबो बिसोर माने दालाल खालामगोन बेबायदि दालालजों बिसोर दिनै माने जाथि गिदिर खोथा बुंलांबाय थादों बिसोरो बड'फानि आदर्श गाफ्लेजोब्बाय बड'फानि आदर्शजों जेबो गैया आं खावलायबावो मोनसेबाव आरोबाव जे थांनाय 17 बोसोराव बिसोरनो एखेबारे बेसेबां स्किम फैदों हाग्रामानि समाव बे स्किमफ्राव बिसोर 10% लानानै कालेक्सन खालामदों स्कुल कलेजफ्राव बिसोर माने टिचारफोरनिफ्राय मान्थलि फि कालेक्सन खालामदों बे बेसेबां कौटि कालेक्सन खालामदों हिसाब गैया हिसाब होनो हाया बिसोरो बिदिनो गथ'सो दाय होदों मा हाग्रामायाव करापसन खालामदों दाय होदों उल्था बिसोरो बिदि नाथाय बेबो बिदि जानो हागौ बेबो जानो हागौ जेब्ला अन्थाइ थरसे गोलैयो एबसुनि सेंग्राफोर थागो जेब्ला इथा दरसे गोलैयो बेयाव थाङो मान फाथाय हरो कालेक्सन खालामनो बाला मोनसे गोलैबानो सोर गारदों बेखौलाय सोर कन्ट्राक्टरसो नागिरो कालेक्सन खालामनो এইবার जाहाथे खुनु मोनसे रावबो जाहाथे माने कन्ट्रिबिउट खालामा जाहाथे हेल्प खालामा बेनि थाखाय साबधान जानांगौ खुनु कन्ट्राक्टरा रावबो गरसे फैसा हरनो मोना खुनु स्किमनिफ्राय अबेबा अन्थाइ गारनायनिफ्राय अबेबा बाला गारनायनिफ्राय अबेबा मोनसे खामानि मावनायनि लानायनिफ्राय जों माने बे गरसे थाखा जों हरनो नाङा स्ट्रिक्ट जानांगौ आबसि जाथिनि मावग्रा नंखाया जाथिनि थाखाय मावनो ओंखारखायाखै बिसोर डिस्टार्ब खालामनो ओंखारखादों दा गथिखे आं बयबो खावलायदों सोरबा कन्ट्राक्टरा जुदि हरोब्ला बिसोरनि लाइसेन्सखौनो दाननांगौ आसलथे रावबो हेल्प खालामनाङा दा आं रायजो राजाखौ बयखौबो साबधान जानो थाखाय आं बयखौ खावलायनानै आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों